खिनानै दोनथारनि र' आं। सालि आंखौ ब्रेकआप होग्रा, नों ब्रेकआप होनायनि साजाखौ मोनथारगोन, नोङो मोनबाय थागोन। खिबो ओंखारथारलालै बोलो होबाबो। दासो लदासे ओंखारबोबाय। आरो खिबावगोन। खिनानै सानफ्रोमबो बिसानि लामाखौ आङो खिबारि खालामथारगोन आं। फुङाव बेसे सिबनानै गारबाय था नों सालि, थेवब्लाबो आंबो खिनायखौ नागारा, खिबाय थागोन। ओइ बुन्दा साला, बेयाव नोङो मा मोनफैदों? आं बेयाव खिनो फैदों, खिनो। मा? नों जोंहानि लामायाव सानफ्रोमबो खिनायखौनो गारला ना नोङो? मा मोनबाय थायो नों सानफ्रोमबो जोंहानि लामायाव खिबाय थानो? दासो मा मोनो होनदों? आं नोंखौ सिगांनो बुंखादों ना, नों आंखौ गोसो थोनानै मानो गारनाय, मानो ब्रेकआप होनाय? बेनिखायनो आङो सानफ्रोमबो नोंसानि लामायाव खिबाय थागोन। जुदि आङो खिनायखौ बन्द खालामनांगौब्ला नों आंखौ गोसो थोफिन, अब्लासो आङो खिनायखौ बन्द खालामगोन। केने मजा माबायदि नांदो दा, हा? माबायदि नांदो? आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि नोङो, जुदि नों आंखौ गारनानै सोरबा सेंग्राजों हाबा जालांब्लाबो आङो बै हाबा जानाय सेंग्रानि न'आव थांनानै सानफ्रोमबो नोंसानि लामायाव आङो खिनो थांबाय थागोन, खिनो। बेखौ हले नोङो मोनथिखा। आरो बे जाबाय नों आंखौ गोसो थोना गारनायनि बादला। गुवाहाटी सारियालि नोंसा नोम्फाया अमा बेपारि, नोंसा नोमाया फिथा बेपारि, थिनिखि थिनथाव तावागै नोंखौ आङो ब्रेकआप होखागोन। थिनिखि थिनथाव तावागै नोंखौ आंनो नांखाथारला। बेबायदि बुंनानै सालिया आंखौ ब्रेकआप होलांबाय। जोंहा आफाया अमा बेपारिखाय, जोंहा आइया फिथा बेपारिखाय सालिया मुगैनानै आंखौ ब्रेकआप होलांबाय। बेनि दुखुआवनो आङो दिनै गंबानि बांसिन लोंबाय। ओइ बुन्दा भाइ, आरो बेसे लोंबावनो? आं हले लोंनो हाथारलालै। बेबायदि माथो लोंबाबो सिख्लाफोरजों गारजानायनि दुखुखौ बावगारनो हाया माथो। बेनोथ'लै सिख्लाफोरजों गारजानानै बेसेबां लोंनो जोंलाय। लोङै जोंनासो खावलाय मेगनफोरा बुगब जालायलांबाय। मालाय सालिफ्रा जोंखौ गारनानै गोदान सेंग्रा पटायनो थाखाय सानफ्रोमबो बिउटि पार्लाराव थांनानै मोखां, गन्थं, मेगन आरो बहा माल लागायो बिसोरसो मोनथिगौ। आरो गुस्थिखौथ' बुंथारनाङा, गुस्थियाथ' एखेबारे मोख्रा खिथुनि गोजा बायदिसो। बेफोरखौ दाफबनानै सालिफ्रा गोदान सेंग्रा पटायनो नागिरबाय थायो। बेनिखायनो जोंबो गारनायाव गैयालै, जेरैखि जायाब्लाबो बादला लाथारनांगोन। बेथ' नंगौलै बुन्दा भाइ, बेनिखायनो बे बारनि थाखाय आं AK-47 खौ बायनानै दोनखाबाय। बे बाराव जुदि सोरबा सिख्लाया आंखौ गोसो थोनानै गारोब्ला बे AK-47 जोंनो खुगाजों सोनानै खिथुजा गुलिखौ दिहुनथारगोन आं। अब्लासो सालिफ्रा ब्रेकआप होनाया एसे खम जागोन। ভালে হব এবার, তাই ঠিকই কইছি। এবারত আমি হুগাটিং সেনাनै স্টুটিং পিস্তল গলিखौ दिहुनबाय করিম। এটো খাটাং কথা। आरो नोंनियालाय ब्रेकआप होजानाया बै सिख्लाखौ आं बुद्धि होनायखौ नों मावदोंना मावाखै? नोंनि बुद्धिखौ आं मावगासिनोलै भाइ, एसे खामानि होनाय बायदिबो मोनदों। बे आइडिया जाबाय आंनि सिम्पल वार्निंसो। जेब्लासिम बे नोंनि गोसो थोना गारनाय सिख्लाया नोंखौ गोसो थोफिना, अब्लासिम नोङो बिसोरनि लामायाव सानफ्रोमबो नोङो खिबाय थानायखौ गारनांला। औ भाइ, बेखौथ' आङो सानफ्रोमबो मावबाय थाखागोन। सालिया आंखौ गोसो थोनानै गारनायनि बादलाखौ आं लाथारगोन। आरो बिसोरनि लामायाव सानफ्रोमबो खिबाय थानायखौ आङो नागारखाया। जेब्लासिम सालिया आंखौ गोसो थोफिना, आंखौ आइ लाभ इउ बुंफिना, अब्लासिम बिसानि लामायाव सानफ्रोमबो थैनायालासे आं खिबाय थागोन।